हेलो लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि पिबि बड' क्रिएशन चेनेलाव गासिखौबो बरायनो थाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। मोनसे बर' जायगायाव आरोना, जानांगौ बेयो सोनाब साइडखै आरोना, पार्टिखौ लानानै दावराव दावसि जानाय, होसोलायनाय बुलायलायनायखौ जों फेसबुकनि गेजेराव दा गोबां नुनो मोनगासिनो आरोना। दा बे जाथाया बबेयाव जादों, माबोरै जादों बेखौ आं मिन्थिया। जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना। जों दहाय सोमदोन मुंखौबो बुंबोखादों, सोमदोन माबामोन नाङा होननानै। जोंनि गोरिबफोरा गैयिफोरा दिनै गेसखौ बायनो हायाखै। दिनै गेसखौ दाम बारना होदों। जोंनो हिनजावफोरनो महिलाफोरनो साफा सानै महिलाफोरनो अनुर'द होबाय 9,000 लोगो लोगो गेसनि दामखौ बारायनानै होबाय। दिनै जोङो खस्थ' मस्थ' हाजो खर'आव बन नागिरनानै अरसुवागौमानि जोङो दिनै सलायजों बिखुंजों सुख'नानै मोनजादों। जोङो गेसजों मोनजायाखै, दिनै बायनो हायाखै गेसखौहाय। बेनिखायनो जोङो बिपिएफआव भट होगोन, जोङो सलायनि साफारियाव भट होगोन, जोङो बिपिएफखौ देरहा होगोन। जोंनो बिजेपि सरखार नाङा, बिजेपि सरखार जों होखाथारगोन। मानो होनबा जोङो फुल साजायनानै बिबार गायनानै जोङो मोनजाया, जोङो खस्थ' खालामनानै मोनजायो। বাজেট কৰা নাই, কিয় বাজেট কৰিব পৰা নাই? আজি ইমান 10 বছৰ হৈ পেলাই মন্ত্ৰী হৈ পেলাই আজিলৈ অশোক সিঙৰ ডাঙৰীয়াই আজিলৈ মানে এছেম্বলি আসাম এছেম্বলিৰ এদিনেও সি খোৱা নাই। কেলে খোৱা পৰা আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে আমাৰ বড়োসকলে ভোট দি জয়যুক্ত কৰিছে 10 বছৰ, তেতিয়া সি কিয় খোৱা পৰা নাই? সেইটো কাৰণে আমি বিয়া পাইছো, গতিকে আমি मानसिफोरखौ दिनैहाय बिसोरो आलाय सिलाय खालामनो सानदों। दिनै जोंनि मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामफैनो सानदों बिसोरो। जों होआ, होआ जोंनो। होमबा लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा? जों बे भिडिअ नुनो मोन्दों
मोननै पार्टिनि गेजेराव होसोलायनाय बुलायलायनायखौ नुनो मोन्दों आरोना। लोगोफोर आं बे भिडिअखौ नायनानै बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसिया बारा जाबाय आरोना। दा बे दावराव दावसिनि गेजेराव माने गोबां मानसियानो राजखान्थिखौ लानानै दावराव दावसि जायो आरोना। मालाय राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा आरामै माने राजखान्थिखौ गेलेलाङो, नाथाय जों गामियारिनि गामिनि मानसिफोरासो दावराव दावसि जानाया बाराद्राय जायो आरोना। गामि गामि न' हाबलाया, रायज्लायलाया गावजों गाव, बेबायदि माने इलेक्सन टाइमाव माने गावजों गाव गोरोबलायिखौ जों नुनो मोनो आरो गावजों गाव दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनो आरोना। आरो बेबायदि टाइमाव गोबां दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो जे नोंथांमोना बिदि बर'जों बर' बिदा फंबायनो दावराव दावसि दाजा। भट होनाय टाइमाव माने गाव गावनि गोसो बायदि होबानो जाबाय, जायखौ फसन जायो जायनो होगोन। बेबायदि दावराव दावसि खालामनो लाब गैया आरोना लोगोफोर। मानोना बे इलेक्सन टाइमावसो जों दावराव दावसि जादों, गावजों गाव बुलायलायदों, गावजों गाव बिदिनो रायखुमालायदों गामि गामि। नाथाय इलेक्सन बायबा जोङो सानसे समाव गावजों गावनो रायलायनांगौ जाफिनगोन आरो गावजों गावनो खामानिफोराव मदद होलायनांगौ जाफिनगोन। बेबायदि टाइमाव माने जोङो गावजों गावनो खुला खुलि रायलायनो माने एसे बोरैबा जाहैगोन आरोना, साहस हायै जाहैगोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना दावराव दावसि खालामलायनाङा। नोंसिनि ओनसोलाव साबेसे केन्डिडेट ओंखारदों, सोर सोर ओंखारदों, बे केन्डिडेटफोरनि गेजेराव सोर मोजांसिन हाबा मावलांनो हागोन, खामानिफोरखौ मोजां मावलांगोन, नोंसिनि गोसो बायदि सानहरनानै नोंसिनि गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होबानो जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर बे सिगाङाव होनाय बुलायलायनायनि भिडिअनि सायाव सोर मा बुंहरनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आरो बे जाथाया बबे जायगायाव जादों, मानो जादों, बेखौ गासिबो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों।